बियो ल' एन्ड अर्डारनि मोनसे बाथ्रा दिनै जेखौ बिथांमोना पुलिस प्रशासना बुंदों जे बेवहाय नोंथांमोनाबो बयबो नुदों दा आंनि खावलायनाया बेल' जे बड'लेण्ड ओनसोलाव खुनु एगेन माने हिंसा खालामनायनि थाखाय जाहाथे रावबो नाजाया आरो रावबो बेबायदि बेआइनि सिलाय तिलायफोरखौ रावबो लाखिया बा इयुनावबो दोना आं बेखौ खावलायगोन फिन हिंसा खालामनाय माने जोंहानो खहा जागोन दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंहा गेलेनायनि बिथिङाव फरायनायनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानो हमदों रायजो राजाफ्रा फुंनि मोनानि बेरायनो हादों मोजां मोनसे थासारि फैदों दा बेबायदि समायाव सोरबाया जाहाथे हिंसा खालामनायनि बेबायदि मोनसे गुबुन गाज्रि लामाजों आगान सुरा आं बेखौ बयखौबो खावलायदों मानोना हारिनि फारसे बयहाबो बिबान दङ दा बे बिबानखौ बयखौबो रुजुनो थाखाय आं खावलायदों बिधान सभानि जिखिनि आरो माखासे बियाबफोरखौ सोदांनायनि माखासे बेनि हाबाफारिया जागायसिगोन भारत सरकारा डेलिमिटेसन खालामनो जेला थिनबाय इलेक्सन कमिसना बिनि हाबाफारिफोरा जागोन आरो आं मिजिंथिदों जे बेवहाय बड'लेण्डआ बारा जेबो बेबायदि साननांगौ गैया जोङो जेरैबायदि हास्थायदों बेबायदिनो मोजांखौनो जों खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों